पहिलानो जतनो चिनी रामचन्द्र आमचानि जत लुकुरंनो असा तेरनि जतनो खाकाहाम जों तिनी रामचन्द्र कन्स्टिट्युएन्सि बो तिनी कम से कम टोटल 67 दुर्गा पूजा कायो आज जत थायो थाङै जों चिनी आमा असा मादानि मुंगै जों जुबाजु एबा चिनी डरेट खालायदि जों जत लुकुरक बाय जों खा हामजोगमनि याफालाय दङ जत गामि गामि थालाय चिनी लुकुरक खाथं खाजोगलाय चिनी आमजायो बरक बालायलाय नानि बागै दा मागेन दिनै जों चिनी गामि गामि आमसा जत जे असमते कायमा जागा थाङै चिनी लुकुरक मालाय जों खाथुंमानि दंथुमानि खानो सुन शेयार खालायलाय दं सार नों अमहाय याप्रे बुफ्रुन हयते सेगा तागलायबाय तो बिसिक तामखा तागलाय बिसिक तामरो आं जत क्लाब बनायबा चिनी गामि गामि वो बाजार कमिटि बाय जे पूजा काजम जागा थाङै आं जे सुक्ति आं बरनो चुबावो ताइ जत लुकुरक बाय बंनि हामजबुनो यासगै बरक बाय जों खाका हामरो याफालाय